गोसो गुदुं सोरबाफोर सुबुङा माउन्ट एभारेस्ट गाखोनो बेसिक ट्रेनिं लानोब्ला बिटिआर सोरखारा मदद होगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। थांनाय 23 फेब्रुआरि बेसिक एडभेन्सार स्पर्ट्स ट्रेनिं केम्प 2024 हाबाफारिया दिनै जोबनानै थाङो। गुबुन गुबुन बोसोराव खुंनाय बायदि बिटिआर सोरखारनि स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टनि बानजायनायाव थांनाय 23 फेब्रुआरिनिफ्राय 26 फेब्रुआरिसिम सानब्रैनि थाखाय खुंजानाय बेसिक एडभेन्सार स्पर्ट्स ट्रेनिं केम्प 2024 हाबाफारिया दिनै जोबनानै थाङो। बे हाबाफारिखौ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय दांदुफुर हिल साइडआव सानब्रैनि थाखाय बेसिक एडभेन्सार स्पर्ट्स ट्रेनिं केम्प 2024 हाबाफारि खुंफुंदों। हाजोखौ माबोरै गाखोनांगौ बिनि सायाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय दांदुफुर हाजोआव फोरोंगिरिफोरा बिटिआरनि मोनबा जिल्लानि स्पर्ट्स मोजां मोनग्रा गोसो गुदुं सा 60 लाइमोन बाहागो लागिरिफोरखौ फोरोंथाय होयो। बे बेसिक एडभेन्सार स्पर्ट्स ट्रेनिं केम्प 2024 आव साबसिन सोलोंथाय लानानै साबसिन बान्था मोननो हादों। जेरै हौवाफोरनिफ्राय अदालगुरि जिल्लानि चित्रराज लिम्बु आरो हिन्जावफोरनिफ्राय बाक्सा जिल्लानि रिफिकां बसुमतारीमोनहा मोननो हादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', अल आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, बारग' एमएलए हेमेन्द्रनाथ ब्रह्म, बिटिसिनि गेलेमु बिफाननि सेक्रेटारि दितुकानन्द हाजरिका, बिटिसि गेलेमु बिफाननि सिएचडि सोमदोन मोसाहारिमोनहा बाहागो लादों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जोंनि बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय आफाद एबा स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्ट बेनिफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो हाजो गाखोनायनि जि गुदि ट्रेनिं फोरोंथाय बेखौ होनाय जायो। देग्लायबो जोङो नैबे क'क्राझारनि दांदुफुर हाजोआव 23निफ्राय दिनैसिम 23, 24, 25 आरो 26 फेब्रुआरि सानब्रैनि हाबाफारि लानानै जोङो बे हाजो गाखोनायनि जि गुदि फोरोंथाय बेखौ जोङो खालामनाय जाहैबाय। आरो बेयाव बिटिआरनि गंबा जिल्लानिफ्राय ट्रेनिं लाग्राफ्रा फैदों। उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार। आरो बेयाव हाजो गाखोनो थाखाय जिखिनि गोनां आयदाफोर बेखौ बे सानब्रैयाव फोरोंनाय जादों। बे गोरों फोरोंगिरि लानानै। आरो आङो फोथायगोन जायफोर सोलोंबाय बिथांमोना गाव गावनि जि रोंनाय बेखौ कन्टिनिउ खालामनानै गोजौसिम थांनो हागोन। आरो आं दिनै फोसावदों जायफोर बे हाजो गाखोगिरि बिथांमोननिफ्राय सोरबा जुदि माउन्ट एभारेस्ट गाखोनायनि थाखाय जि बेसिक ट्रेनिं बा माउन्ट एभारेस्ट गाखोनो थाखाय जिखिनि ट्रेनिं नांगौ बेखौ जुदि सोरबाफोर लानो ओंखारोब्ला जोंनि सरकारनिफ्राय रांखान्थि मददथि होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। आरो गोजोनथाव बाथ्रा बेनो जे फैबाय थानाय बोसोरावबो जोङो बे हाजो गाखोनायनि ट्रेनिंखौ जोङो होनो नागिरदों। आरो बेखौ जोङो दान मोननै आवगायनानै डिसेम्बर दानावनो जों खालामनो नागिरदों। आरो फाइनाल नङाब्लाबो जोङो चिरांनि जायखिजाया मोनसे हाजोआव जोङो बेखौ ट्रेनिंखौ होनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। मोजाङै सोलोंनो हादों। गासैखौबो जोंनो फेसिलिटिखौ होदों, जानाय थानाय आरो बेयाव जोंनो गोबां बेसिकफोर होनाय जादों। माबोरै गाखोयो, माबोरै बे खामानिखौ खालामो आरो माखासे बिबुंथिफोरबो होदों। फिउचाराव मा खालामहैनो हायो, माबोरै गावखौ सेल्फ माबायदि गाव थांनानै थानो हायो, लाइफआव माबायदि खालामनानै गोजौजों आवगायलांनो हायो, बेफोरबायदि माखासे सारमोना जोंखौ ट्रेनार सारमोना जोंखौ बुजायना होदों। आरो जोंखौ माखासे बे माउन्टेन ट्रेकिंनिनो माखासे बाथ्राफोरखौ फोरमायना होदों। नोंथाङा सानब्रैनि जे फोरोंथाय एबा सोलोंथायाव नोङो साबसिन हिनजावफोरनिफ्राय साबसिन जे पारफरमेन्सखौ लानो हादों, बान्थाबो मोनदों, बेनि सायाव मा बुंगोन? माबायदि नाजानायनि खस्थ'नि गेजेरजों आङो थेंक इउ बुंनो सानो गासिबो आंनि ट्रेनार्सफोरखौ, जाय आंखौ बयनिबो गेजेरनिफ्राय सेलेक्ट खालामनानै आंनो बेस्ट ट्रेनारनि हिसाबै बे ट्रफिखौ होदों। बिनि थाखाय आं सारमोनखौ थेंक इउ खालामनो सानो। इयुन समाव जे गोजौ लेभेलाव जे बादायलायनो थाखाय नोंथाङा साखाफारा नामा बे गेलेनायनि गेजेरजों? आङो सुबिदा मोनोबा थांबाय थागोन होननानै आं फोथायो। आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय मुसलपुर रिफिकां बसुमतारी। फार्स्ट अफ अल तो थैंक यू कब विचारों स्पोर्ट्स एंड वेलफेयर जी बिटिआर क'क्राझार इमान ভাল এটা অৰ্গেনাইজ কৰিছে আপোনাৰ বেসিক এডভেঞ্চাৰ ট্ৰেনিং। তো সকলো বস্তু মোৰ এইটো ফাৰ্ষ্ট টাইম আছিলে।
যিটো আপোনাৰ এইটো জনা নাছিলে যে পাহাৰৰ পৰা যি বাগৰি অহা হয় এইটো ৰছী দি তাক কি কয় ইয়াত গম পালো যে তাক ৰেপলিং বুলি কোৱা হয় আৰু কি কি প্ৰকাৰেৰে ৰেপলিং কৰিব পাৰি সেইবিলাকো ফাৰ্ষ্ট টাইম গম পালো যেনেকৈ কি আপোনাৰ সাইড ৰেপলিং আছে নতুন নতুন এটা বহুত এক্সপিৰিয়েঞ্চ হৈছে ভাল হয় হয় এইটো মই মোৰ ট্ৰেইনাৰ কেইটাক এইটো ক'ব দিব বিচাৰো যে তেখেতে ইমান ভাল ট্ৰেইন দিছে বিলকুল আমাক নিজৰ বন্ধু নিচিনা থৈ বহুত ফ্ৰেণ্ডলি হিচাপে আমাক সকলোবোৰ শিকাইছে তেখেতক মই তেখেতকে এইটো কৰিব বিচাৰো যে তেখেতৰ কাৰণে এইটো মই পাব পাৰিলো আৰু মই এইটো এলোকেটি কলেজ পঢ়িছিলো আগত হয় মোৰ उदालगुरि হয় মোৰ চিত্ৰৰাজ লিম্বু मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटीज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरी एक्सपीरियेंस, बेनि अनगायैबो होलिस्टिक डेवलपमेंट, सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट, डेली वीकली एक्टिविटी रेकर्ड, नेचर कॉर्नर, लाइव सीसीटीवी सिक्योरिटी, इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट, एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।